जोङो दायो थांनो नागिरदों फिल्डआव दिरुं बोनाय बादायलायनाय ओमफ्राय दैहु बुख्रुबनाय बादायलायनाय आंनि उनाव जेसेबां फैदोंना बिसोर गासिबो बाहागो लागिरि बिसोर माने गेलेग्रा गोजा आरो माने गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय बिथांमोना दायो माने जों फिल्डआव नुसिगोन आरो बबे गामिनि आइजोफोरा बेसेबां बोलोगोरा जों दायो नायनो थांगासिनो दङ सोर नुदोंना जेसेबां नुदों मानसिफोरा गोजा माने रावखौबो माने गाज्रिखौनो नुवाखै आङो सोब गासिबो मोजांखौ नुजोबदों एबार नायसै बबे गामिनि आइजोफोरा बेसेबां बोलोगोरा मा जानानै बडि लानानै फैदों एबार फिल्डआव नुसिगोन आरो दायो बारा गोबाव गैथारला नै जोंना बिनानावाबो गेलेगोन नामा नोंबो गेलेगोन नामासै आंसो फैदों आइयाव नै जोंना बिनानावा आंखौसो मोदोमा गिदिरसिन जाबाय हेल्दि आंजों हाया दाब्लु गेलेनायाव आङो आइयाव नायसै आंसो जेनबागौनो जाहैबाय आङो नाजानोसै जेसेबां हायो सेस्था खालामनानै हानायखिनिखौ आं देखायनो नाजानोसै नै उनाव नुदोंना ओरैबायदि मोजां नुयो लारि नै खेरेन्दाय ओरै फैनाय बायदि नुदों खुलुमबाय गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु डन्स इउटुब चेनेल आं गासैखौबो आंनि राजु डन्स इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायना लाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजाव नायो बिथांमोनखौबो आङो फेसबुक पेजनि जानानै गासैखौबो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनाय बैसागु बोथोरनि आं बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनानै आं इउटुब चेनेलाव आं गासैबो जोंहा दायो बैसागु नोलोबारि आं दायो दंफैयो नोलोबारियाव नोलोबारि फुजा मन्दपाव दङ आं दायो बेयाव जाहैबाय जोंहा बरायनाय हाबाफारि लानाय जादों नोलोबारि बैसागु फोरबोआ हाबाफारिखौ जोङो जागायनो सानबाय दिनैनिफ्राय जेरावखि थायालाबासिनो जोंनि साफ्रोमबो जाबाय दायो बेनिनो माखासे नोंथांमोननो नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि मावथि सोद्रोमाफोरखौ बे समाव फिरफिला बिरहोनाय जायगायाव साग्रिदै गसंफैनो आफादनि जानानै जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला भिडिअखौ जों स्टार्ट खालामसै थेवदो होमबा बिदिबा ना चलो लेट्स गो औवा गान्थि बथल अन्थाइफोरखौ एसे बथल खफा बेफोरखौ एसे साफा जों एसे साफाय हाबा मावग्रोनि दान्दिसे जों बे समाव साफाय हाबा मावै जोङो गोदान फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो जागायो बेनिखायनो जोंनि नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि साफ्रोमबो मावथिफारि आफादफोरखौ खना खनला जुदि दङब्ला खना खनला बबेबा हाथाय गफायाव जुदि साफाय अभियान ना साफाय अभियान दङब्ला बे समाव फंबाय मा बुथुमखो जोंनि साफाय अभियान साफाय हाबा गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय जायगायाव फैनो थाखाय बे समाव आफाद जानानै गुरै फरायजाबाय फंबाय मा बेलाय साफाय हाबा ना साफाय अभियान साफाय हाबा औ सानजाहा फिरफिला बिरहोनायनि सिगां साफाय हाबा मावनायखौ एसे दिन्थिबाय आङो साफाय अभियाना साफाय हाबा मास्टाराव सोंसै आं साफाय अभियाना साफाय हाबालै सार बर'नि साफाय हाबा ना साफाय अभियान साफाय हाबा बुङो बर'नि साफाय हाबा ओरैनोथ' हारसानि बुङोब्ला अभियान साफाय अभियान जोंना दायो बे बैसागु फोरबो बरायनायाव बिदाय फोरबोआ दाजों खेबबेसे जाखोनो नैथिना थामथि एबार जोंना थामथि रंजालि बैसागु फोरबो खुंथायावबो आरो थामथि बैसागु फोरबो फालिथाय ओमफ्राय फैगौ थांनाय बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव माबायदि जागोन बायदिखौ सानो थांनाय बोसोराव जेरैबायदि जादों देग्लायनिया थांनायनिख्रुइ साबसिनसो जागोन जों साननो नाजादों आरो बयनिबो सापर्ट अननायजों देग्लाय जों साबसिन खालामनो नाजादों अलरेडि जों सिंगार दंखायो अलरेडि जों देग्लाय बे बोसोराव रिलिबो लादों गोबां हाबाफारि लादों देग्लाय साबसिन जागोन सानदों आरो बेजों लोगोसे देग्लाय जोङो लाकि गिफ्ट कुपन अर्थात लटारि होनना बुङो जायखौ जों बेखौबो होनायनि प्रसेस लादों स' बेखायनो रायजो राजाखौ फैनो खावलायो आरो बे समाव ओमफ्राय आं मोनसे सोंनो सानबाय जोंहाथ' जेनेबा सानैनि हाबाफारि लादों नालाय दिनैनि फारियाव माने मा दङ दिनैनि बेलायाव जेनेबा दिनैनि सानसेनि हाबाफारियाव आरो दिनैनि बेलायाव दिनैनि हाबाफारि होनना बुङोब्ला जों गिबि हाबाफारि दिनै जोङो मेक्सिमाम दिनै जों कम्पिटिसन लादों दिनै जोङो गिबियावनो फिरफिला बिरखांनायनि उनाव जों दा बेखेवनाय हाबाफारि जों माखासे दङ स्टेज गेट माने पेन्डेल बेखेवगोन बिनि उनाव जों हारिमु बादायनाय बेखेवनाय दं हारिमु बादायनाय बेखेवनाय लोगो लोगो जोङो हारिमु बादायलायनाय सोलिसिगोन बेवहाय सेंग्रा सिख्लानि जरा मोसानाय बैसागु हानजा बिहामजोनि मोसानाय बैसागु हानजा 10 बोसोर सिंनि गथ'सा हौवासा गथ'साफोरनि मोसानाय बायदि रोखोम सिफुं दामनाय खाम दामनाय बायदि रोखोम बेयाव दिनै जागोन ओमफ्राय प्लास गेलेनाया फिल्डआव दिनै जोङो दिरुं बोनाय
दो बुख्रुबनाय हौवासा आइजोफोरनि दिरुं बोनाय बायदि बायदि गेलेनाय जों फिल्डआव लादों आरो माने गेलेनाय आरो हारिमु दिनैनि बादायलायनाया मेक्सिमाम दिनै दं आरो दिनै दं आरो थिग আছে गोजोननाय थाबाय माखासे आं नोंथांमोननो सोंनानै खोन्थाबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोरा जुदि मिथियाखैब्ला आङोबो खावलायहरगोन आरो आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय जोंनि फ्रायबा मिंमां हालामनि गेजेराव थानाय फ्राय बर' गामिफ्रा फैनानै माने बाहागो लाफैनो हागोन बेयाव माने आमुगनि गामिनि थामुगनि गामिनि लानो मोना होननायनि खुनु खोथा गैया आरो सोरबाफ्रा जुदि फैयोबा गाबोन माने जोंहा कालचार प्रग्राम दङ हराव बेखौबो नोंथांमोना फैनानै माने एसे रंजाफाफैनो हागोन आं माने बेखौबो गुरै खावलायहरनाय थाबाय ओमफ्राय दायो जोंहा साफाय अभियान जोबखांनायनि उनाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जागोन बेखौबो एसे खोन्थालांगोन ओमफ्राय जेसेबां हायो आं माखासे गेलेनाय आरो बादायलायनाय बिदिनो मा होनदोंमोनहाय जा हारिमु बादायलायनाय बेबो दङ बेखौबो माने जेसेबां हायो आं खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना लाइनाव थांबाय थाबानो जाबाय थिगासे लोगोफोर बिदिबा आरोबाव थांबाय थादोलाय नोंथांमोना माने मोजां आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन बिसोरो लेबारखौ एसे खोन्थानां लेबार बायदिसो नुदों माथो इसोरखौ मावथि हान्जासो आंनासो बुंनाय गोरोन्थि जादोंना नङा दा निमाहा बिबायलां नोंनाव लेबार होनफ्लांनायनि औ मावथि हान्जा सोद्रोमा बैसागु फोरबो आफादनि सोद्रोमा आदसा सोद्रोमा नङा आं खिन्थु माथो लाथुंग्रा माने फैसा लागिरि रां भान्दारि नै फैसाया बेखौ माने किडनेप खालामबा लाब जागोन बायदि मोनदां साननैसो सोलिनो हागोन ना साननैसो बाहायथ'नो मोनो नङा मानसिखौनो किडनेप खालामबा बिजनेसमेन ना एसे बहुत खामानि जायोना ट्रेजारि जानांगौ ना बे मानसिया रायलायदोंबो मावनायाव बिराद मुखुब ओजोंनि फंबाय सासेया द्र'नो फंबाय माबोरै गोसोआथ' बिराद खुसि खामानि मावना बोरैबा मोनदों नामा नों बे मोनाखै गोसो सिंफोराव बोराबदों नामा गैयाना गोदान बोसोरनि माबाफोर सानदों नामा नोंबो सिमांफोर सुजुदों नामा सिमाङाथ' साननानै दोनदोंमोन दोननाया औ ओमफ्राय जागोन जायाबायदि नायसै जागोन जाया सानदों मालखौ मा माल बियो माललै आदा मालाथ' मोननै मोनथाम थायोना लोंग्रा माल माबा माल बायदि अनेकथा एकदम माल जाग्रायावबो थांबाय लोंग्रायावबो थांबाय अनेक दंबावो बिराद माल दं आरोखि बुंना फोजोबनो हाया आरो ओमफ्राय बे माला बबेनि माला औ जायगायावनो मोनलाबायो जोंनाव मोनलाबायो गोरान माबा माबि ओरै आरो नंगौ ना फंबाय गोजोननाय थाबाय दे फंबायनिसिम नै पेन्डेला एसे खोन्थाबाय आं दायो मोजांखा गोगोमनो जोंहा थामथि बैसागु बे जोंना आफादगिरि ना फोरबो फालिथायखौ आरो बेजों लोगोसे दिनै बैसागु फोरबो आफादनि आफादगिरिखौ मोजां खोन्थानो आं रावबो सिनायानो आफादगिरि ना बिथाङा हारिमु नेहाथारिखौ मोजां खोन्थानि एक्टर बायदिखा नै बिरहोनो थाखाय जोंनिनो आफादनि आफादगिरि बिथां गेरेमसा दैमारिखौ गिबियाव गांसे आर'नाइजों बरायहोनानै बिथांखौ फिरफिला बिरहोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन जोंनिनो लेङाइ नेहाथारि धोरोमसिं बसुमतारिखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय सानैनि हाबाफारिखौ रावजों थख' बिथ'खौ खालामालासिनो जों मोजाङै मोजां जोङो कन्डाक्ट खालामनांगौ बेखौ आं बयखौबो खावलायदों गोसो गोरबोनिफ्राय आरो लोगोसे आरो बे जोंहा मोनसे बहुत इम्परटेन्ट देग्लायनि दिनाव बे इम्परटेन्ट खोथायानो जाबाय जों मोनसे लाखि कुपन ड्र होनो नागिरदोंमोन बे लाखि कुपन ड्र होनायखौ जों खुंफुंनो नाजादों आरो जों सावरायदोंमोन खिन्थु थांनाय बेखौ जों खुंफुंनायबो जागोन हाबाफारिनि नैथि हाबाफारियाव दिनैनि बे लांगोना मोखांनि गेटखौ बेखेवनो थाखाय आंखौ लिंहरनायनि थाखाय जोंनि नोलोबारि रंजालु बैसागु फोरबोनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो बिबानगिरि मावथि बिथांमोननिसिम आरो जोंनि गेजेराव नुजाथिनाय बुंलांखांबाय नंगौ सोरबा गामि दरसेयाबो खुंनो हागौ दिनै आं नुदों वाट्सएपआव धर्म बुरसेनाव धर्मफोराबो गाजा गोमजायै फालिगासिनो दङ बे गाव गावनि बयहाबो मोन्थाय दं खारन बेयाव फैनो समाबो जानो हाया जानांगौ बेखायनो गावसोर गामियावनो खुंदों
हयथ' मोसानाय मुसुरनाय एक्सपार्ट नङाबो जानो हागौ बाव बादायनो फैनो हायाबो जानो हागौ बिसोर गावसोर गामियाव हयथ' रिहार्सेल खालामनो जों बावनो सोलोंनांगोन फैगोन बोसोराव हयथ' जों नोलोबारियाव बा गगामुख दख'रा एबसुआव फालिदों बाव जों बाहागो लाहैनो बेबादिबो थांखि थानो हागौ बेनिखायनो जों जि माबायाव बैसागो दाबो हाबा बोथोरा एसे माबा जाबाय गोबां मोजां जागोन एबार गोबां मानसि फैदों ना बे बैसागो फोरबो आफादाव बिराद सहाय खालामदों आरो गोबां बाहागो लादों बाहागो लागोनबो दिरुं बोनाय माबाया सोलिसिगोन दसेनो कम्पिटिसना दायो मा सोलिबाय दं दा बेखेवदों बेखेवनाय बिबुंथि हाबाफारिया सोलिगासिनो दं दसे उनाव बे जोबखांनाय लोगो लोगो जों गासिबो फिल्डआव थांनांगोन दायो आं खोन्थानोसै माखासे जों हाबाफारि जोब्बाय दायो पेन्डेल मेन स्टेजखौ बेखेवनो हाबाफारि एसे मानसिफ्रा मोजां खोन्थागोन र' गोजा गोजा गाननाय गोजा गाननाय मानसिफ्रा ओरैबायदि समायना नुखादों दा जोंनो डेभेलपमेन्ट खालामनोब्ला माखासे स्कलारनि प्रयोजन जायो दा स्कलार जों सृष्टि खालामनोबा नैबेबादि गुदि जायगानिफ्राय हारिमुनि प्रति एट्रेक्सन जों लाबोनांगोन नैबेयाव जे साइन्टिफिक माखासे खारन दं जों मोसानायाबो जे मोनसे जुक्ति दं बे जुक्तिखौ बिजिरनानै रायजोनि गेजेराव गथ' गथायनि गेजेराव होनो हानाय मानसि जोंनाव नांगौ बुङोब्ला जोङो बै डाइभार्ट जानाय जोंनिफ्राय दोरोदलांनाय बै गथ' गथायखौ हारिमुनि प्रति एट्रेक्सन खालामनो हागोन आरो जेब्ला जों हारिमुनि प्रति बै गथ'फोरखौ एट्रेक्सन लाबोनो हागोन होमब्लासो जोंनि कालचारेल डेभेलपमेन्टआ जागोन दा जोङो मोसागोन रंजागोन बोराय बुरैया बिहामजोआ बेखौ एनालाइसिस खालामनानै बिनि इउसफुलनेस जुक्ति जुक्तताराव जों बिजिरनानै नायनो हाया एबा टाइम गैया दा बेनिखायनो जों स्टुडेन्ट लाइफसिम माने स्टुडेन्ट स्टाफसिम बे बुस्थुखौ लांनांगौ जादों आरो दा आं बुंगोन नैबे प्लेटफर्माव बे खाबुआवनो बै बुस्थुखौ जोंनि बोराय बुरैनिफ्राय जोंनि बिहामजोफोरनिफ्राय ट्रेन्सफर्मेसन खालामनानै बोथ्रोदनानै लाइमोनफोरनि ब्रेन दानि कन्डिसननिफ्राय बेटार माने साबसिन पजिसनाव लांनांगौ बे बुस्थुआनो जोंनि मोननै काउन्सिलनि गदर दायित्व होननानै आं सानो आरो बे खामानिखौ मावदों होननानै आं बिसास खालामो दा जोंनि मावनांगौ हाबाया मा जों नुबाय थादों जे एरेन्जमेन्टआ खालामदों दिनै 30 बोसोर जाबाय जोंनाव मोननैसोल' गामिया रेगुलारलि पार्टिसिपेट खालामो मा खारनाव बिदि जायो बिनि एटिचिउडखौ जों नायनांगोन गामि दैदेनगिरिफोरा लाइमोनफ्रा आफादफोरा बेनि मोनसे जागृत मोनसे जागरण लाबोनांगोन जों नुदों जे रेगुलार पार्टिसिपेट खालामग्रा बेयाव मोननैसोल' गामि दं जेरै बालाफारा नारेंगुरि सलसलि बिनि बादि साखाथि फाखाथि थानाय गामिफ्रा पार्टिसिपेट खालामा मा नायथाबाय थाखो दा मानो खालामा खालामाबा हयथ' रोङा खोमा सानना लायो गावखौनो इनफिरियरिटि कमप्लेक्स होनना सानना लायो बेयाव जों मोनसे मेसेजखौ हरनांगोन जे बैसागुआव हार्ड एन्ड फास्ट ओरैनो मोसाथारनांगौ ओरैसो जाथारनांगौमोन ओरैसो गानांगौमोन माने नियमनिथि पकेट लिरनाय गैया आं दहायनो बुंबाय थादों जे मिथिंगायाव जि परिबेस जादों बे परिबेसखौ गोसो सिंनिफ्राय सानखांनानै नोंनि आखाइ आथिंजों मेगनजों मोगथाङाव महर होनायानो बैसागुनि मोसानाय दा होमब्ला जों जाम्बा जाम्बिया आमखा गामिया गोरों जों बिसोरजों कन्टेस्ट खालामनो हाया बादायनो हाया थाखा फैसायाबो जोंहा गैया बेयाव थांनानै लाब गैया बे एंगेलजों थाङोब्ला बे हारिमुवा डेभेलप जानाय नङा निश्चय खारन बादायारि थायोब्लासो जोङो परिबेसखौ सोदांनो नागिरो आमखा गामिया मोसादोंनो जों ओरै मोसाबासो साबसिन जागोन होमबा आल्टिमेटलि बे हारिमुवा जौगागोन बेखिनि अबजेक्टिभखौ बाखि बेखिनि एम एन अबजेक्टखौ लानानै जों खामानि मावनाया मोजां लोगोसे जोङो जोंनि कालचारा बहुत एक्सपेन्सिभ दा जों मोनसे बादायनायाव फैनांगौ जायोब्ला जोंनो माने 20,000 40,000
बेफोरबायदि थाखानि प्रयोजन जायो जों दा मोनसे माने फुलफिल खालामबाय थादों आरो ओंखायनो फाइनान्सियेलि जोंहा उइक नालाय जोंनि माखासे आइटेमफ्रा बाहागो लाथावना गोसोबाबो लानो हायै जायो दा बेखिनि परिबेसखौ जों हाया नालाय जोंहा जिहेतु काउन्सिल दं बिनि थ्रुयै मडिफाइ खालामनानै एरेन्जमेन्ट खालामनायखौ आं लुबैयो आरो दा ओंखायनो दा बे हारिमु लाइनाव बेखौ बुंबाय दा आंनि दायथ'आ स्पर्ट्सबो हिसाबै स्पर्ट्सनि थिं गोबां बुंनांगौ गैया बयबो नंदों निउस मिडियायाव जे दिनै जोंनि खोरोमथलानि गथ' गथाय बेसे गोजान जायो नोंसोरनिफ्राय बेनिफ्राय बेसे गोजान जायो खोरोमथलाया बर' हारिमुखौ लानानै औ गोग्गायै थांना थानो हागोन बेसेबां भारा 20 थाखा भारा होना फैदों नामा नोंसोरलाय बुंनांगौ गैला बेनिखायनो नंगौ बे मोननैसो नोंथांमोननि मा प्राइस लांफैदों नोंसोरलाय गोसोखौ गेलेनायनि प्रति हारिमुनि प्रति बोगथाबनानै लागोन आच्छा खारगोनबो आसा खालामनानै आंनि नैबे सियार सिलायनाय आच्छा बे दिनैनि हारिमुवारि आरो आच्छा गेलेनाय नोंनालाय मा गामि थामथि बैसागु फोरबो फालिनायाव बिदि एखे होबाय होननानै फोसावनानै आंनि बिबुंथिखौ आल्ला रानि आल्ला एबार जोब्बाय दायो जोङो ओमफ्राय बे समाव दिरुं बोनाय बादायलायनाय थांसै आरो ओइ दिनैनि बैसागु बादायनाय बेखेवनाय ओरैबायदि गोजा गोजानै एबार दायो माने फिल्डआव थांसिन आरो दिरुं बोनो बादायलायनाय एसे खोन्थानोसै आइया ओरैबायदि गोजा गोजा समायना नुदों नै दिरुं बोनो थांसै ना आइयो हाबाब दे रावखौबो माने गाज्रिखौनो नुखाया जाहैदों माने ओरैबायदि समायना नुयो गेलेनो थांसै थौ गेलेनोसैलाय ना थौ थांगासिनो आइयो बानायनो थांसैलाय ना थांसैलाय चलो नारेंगुरिया चलो दिरुं बोनाय चलो बा दिरुं बोनो थांसैलायनो लागाव चलो गेलेनो थांसैलाय ना ओरैबायदि समायना नुखायो गासिखौबो नै गोजा गुफुर एखेबारे नै लाजाया माने बेलेगफ्रा माने खुनु माबामोन खाथियाव फैनो हाया माने थक्कर खालामनो बे जाहैबाय जोंहा नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि दैदेननायाव दिनै सेथि हाबाफारि दायो जोंहा नै गासिबो ज' फैगासिनो जोङो दायो थांनो नागिरदों फिल्डआव दिरुं बोनाय बादायलायनाय ओमफ्राय दैहु बुख्रुबनाय बादायलायनाय आंनि उनाव जेसेबां फैदोंना बिसोर गासिबो बाहागो लागिरि बिसोर माने गेलेग्रा गोजा आरो माने गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय बिथांमोना दायो माने जों फिल्डआव नुसिगोन आरो बबे गामिनि आइजोफोरा बेसेबां बोलो गोरा जों दायो नायनो थांगासिनो दङ सोर गामिनि आइजोआ बेसे बोलो गोरा जों बेखौ दायो नुसिगोन ओरैजाय माथो जों गामिनिबो दङ नै आस्ते बेखौ आं एसे खोन्थालांसै नोंथांमोन आंजों थांफाबाय थाबानो जाबाय थांनाय बोसोराव नारेंगुरिना चेम्पियन जादोंमोन एबार देग्लाय बोसोराव अबे गामिनि आइजोफोरनिया बोलोआ राफोद गोग्गो बोलो लाना फैदोंथाय दाहाय फिल्डआव नुसिगोन आरो नै आंनि उनाव नुदोंना जेसेबां नुदों मानसिफ्रा गोजा माने रावखौबो माने गाज्रिखौनो नुवाखै आङो सोब गासिबो मोजांखौ नुजोबदों एबार नायसै अबे गामिनि आइजोफोरा बेसेबां बोलो गोरा मा जानानै बडि लानानै फैदों एबार फिल्डआव नुसिगोन आरो दायो बारा गोबाव गैथारला मा जाना फैदों अबे गामिनिया एसे खोन्थादो थांनाय बोसोराव नारेंगुरिनिया ओरैबायदि एकदम माने मा होनो बेखौहाय बोलो गोरा जाना फैदोंमोन ना दाबो ना जेननायाव गैया आरो आं खोन्थाबावनोसै नोंथांमोना थाफाबाय था लाइनावहाय नै जोंना बिनानावाबो गेलेगोन नामा नोंबो गेलेगोन नामासै आंसो फैदों आइयाव नै जोंना बिनानावा आंखौसो मोदोमा गिदिरसिन जाबाय हेल्दि आंजों हाया दाब्लु गेलेनायाव आङो आइयो नायसै आंसो जेनबावगोन जाहैबाय आङो नाजानोसै जेसेबां हायो सेस्था खालामनानै हानायखिनिखौ आं देखायनो नाजानोसै नै उनाव नुदोंना ओरैबायदि मोजां नुयो लारि नै खेरेन्दाय ओरै फैनाय बायदि नुदों नुदोंना बे जाहैबाय जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि गेलेग्रा फोथाराव नोलोबारि रंजालि बैसागु फोरबोनि दैदेननायाव ओरैबायदि माने हालो दैलो माने ज' सोर
एबार थक्कर जागोन बेखौथ' मिथिला एबार खोन्थानोसै आङो सोर देरहायो नै ओरैजाय नै वाव नुदोंना आं एबारावहाय नै फैगासिनो दायो मानसिफ्रा ओइ नोंसोरलाय मा गामिनि बाजै नालाय हा नोंसोरना मा गामिनि हाजरिगुरि थांनाय बाराव गेलेना गेलेयाखैमोन गेलेयाखैमोन एबार एकदम लांनो फैथारबाय आरो लांनो गारथारा ना ओहो गारा लांखाथारगोन नंगौ ओरैजा नोंसोरलाय मा गामिनि अबायपुरनि आदसा अबायपुराव मैया थांदोंमोन आङो दाख्लै एकदम लांथारगोन ना लांनो फैथारदों थांनाय बोसोराव गेलेना गेलेयाखैमोन थांनाय बोसोराव गेलेदोंमोन आदसा थांनाय बाराव ना एबार ओरैजाय सोंसैल' र' ओरैजायलाय मा गामिथाय नोंसोरना मा गामि मानिकपुर नोंसोरनालाय मा गेलेना गेलेया लोगोफोर फैथ'वाखै आदसा एडमिसन लाखाबाय ना ओरैजायसो आं मैया र' नारेंगुरिजों एसे रायलायबावनि बोरो नारेंगुरिनि मानसिफ्रा बोरो नोंसोर नारेंगुरि नङा नोंसोर नङा होमबा सोर नारेंगुरि नङा नै नारेंगुरिना थांनाय बोसोराव डेन्जार गेलेदोंमोनलै नै बिसोरलाय मा गामिनि बिसोरलाय बुंसै ओरैजाय लेंहरलायदों बिसोरा दे थांनाय बोसोर नारेंगुरि ना नोंसोरो र' एसे मोजां खोन्थागोन आं एबारबो लाथारगोन आरो फार्स्ट एबाराव लागोन खिन्थु जेनबालाय जेनबाबो सेकेन्डखौ नाजागोन सेकेन्डखौ लाथारगोन आरो आदसा नायनोसै ओमफ्राय ओरैजाय र' सोर गामिनि मा गामि फैदोंथाय एसे सोंनि आङो नोंसोरना मा गामिनिहाय खन्थापारा थांनाय बोसोराव गेलेना गेलेयाखैमोन एबार गेलेगोन ना लांगोन लाङा प्राइजखौ लांनो होनना फैदों ओमफ्राय सोंसै आङो नोंसोरलाय मा गामिनि नोंसोरनाबो गेलेगोन ना थांनाय बाराव गेलेना गेलेयाखै गेलेयाखै आदसा दे साथामल' नै आं बिनानावखौ सासे लोगो मोनबाय बिनानाव ब्लगसो बानायगासिनो दं नै हेल' नै जोंनाबो बिनानावा फ्राय सिनायखायो जानांगौ थांनाय बाराव मा गेलेना गेलेयाखै एबार गेलेगोन ना गेलेनो हागोन ना नोङो गेलेनो हानाय हाया नायनोसै दायो मा नायनोसै आदसा थिग আছে गोजोननाय थाबाय नानिखौ दा गेले खोन्थागोन दे आं दे ओमफ्राय ओरैजाय र' ओरैजाय मा गामिनिसो थांनि र' एसे नै रेडि जाबाय खोमा दै नोंसोर खोनोंथ'ला नों मा बडिगार्ड नामा नों बडिगार्ड ना सोरखौबा लांजानो गिनानै नों थाफाबाय दं नामा सेरा लांजानो गिदों ना दे खोनोंथ'लाना गासिबो नोंसोरना थांनाय बोसोराव गेलेना गेलेयाखैमोन एबार फार्स्ट ओरै गासिबो नोंसोरनि गोजा ओइ आदसा दुइ नौ सनापुरनि नोंसोरा मा गामिनि दुइ नौ सनापुर थांनाय बाराव गेलेदोंमोन ना गेलेनाय जायाखै एबार गामिनि लांनो होनना फैदों ना लांनो होनना फैयाखै नोंसोरलाय लांनो होननानै आदसा गामियाव बस'खांबाय होनबाथ' नोंसोर लांखासिगोनलै मनाबो लाबोखादों थिग আছে गोजोननाय थाबाय आङो जेसेबां हायो माने गेलेग्रा मानसिफोरजोंहाय आङो एसे रायलायनानै खोन्थाबाय माने मोनफ्रोमबो गामि सोर गामि फैदों बिजोंथ' आं रायलायजोबनो हायासै थेवब्लाबो आङो जाय फैदों बिसोरखौहाय एसे रायलायनानै खोन्थाबाय आरो सोर गामिया मोनो देरहायो बेखौ उनावसो खेला जाखांबासो मिथिगोन नङा होमबा ओंखायनो नोंथांमोना थाफाबाय थादो आंजोंहाय नै रेडि गासिबो नुवाखै माइ नुदों ओरैबायदि मोजां नुखादों ना ओमफ्राय ओरैजाय गोजौआव दं जोंहा जासमेनफोर नामाथाय बिसोरो नै गोजौआवबो दं नै ओरैजाय एबार जागायसिगोन दिरुं बोनाया सोर जाबाय सोर मा होनो हाजरिगुरिनि साबेसे होनो नोंसोरखौ आदजोन मालाबा गेलेखांखांबाय ना न' बेयावसो फार्स्ट टाइम आदसा सोर जाबाय हाजरिगुरि ओमफ्राय ओरैजाय एगेन्स्ट पार्टिखौ खोन्थानोसै आङो एगेन्स्ट पार्टिकानो ओरैजाय दङ जासमेनफोरा ओरैजाय नै हाजरिगुरिजों
नोंसिना मा टिम खोरोमथला अनजालि खोरोमथला अनजालि साबेसे होदों 8 जन आयौ मालाबा गेलेखांबायमोन ना दिनैसो फार्स्ट गामियाव गेलेयोना नायनोसै नोंसोरा मा लांथारनो होनना फैदों ना लांनो होनना फैदोंमोन नंगौ ओरैजाय मा पार्टि आयौ एथ' बुरजा नोंसिना खोरोमथलानिया आयौ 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 सोरबा जुदि खुनि जायोबा माने एसे थाब हाबहैगोन ना नोंसोरो हाबनो मोनो नामा हा गोदान हाबफिननो मोनो जुदि बोबाय थानायाव जुदि खुनि जायोबा थांनो मोनगोन खोमा ना बायदेव मोजां ना खबरा नों गेलेया आं गेलेथ'ला टिमा जाखाबाय नों मा टिम मेनेजार ना मेनेजारबो नङा गामिनि सापर्ट हिसाबै आच्छा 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 नै नायग्राफ्रा माबायदि आयौ नोंसिनालाय मा टिम होनदोंमोनलाय धर्मजान एबारसो फार्स्ट ना गोदान ना गेलेखांखाबाय गोदान रेडि जाना फैग्रा जादों लांखाथारगोन ना आयौ हाबाब नायनोसै र' दाहाय सोर मोनो हाबाब माबायदि मानसि नेमफोरखौ एसे खोन्थाबाय नै बेखौ बारबाथिंसो थांबाय नै मानसिफ्रा नायग्राफ्रा आयौ हाबाब